रामशंकर विलेज नि आदार खलाइजाक ताकुक जुतेन्द्रनि नक नरनुगै मानखना बेलाइखेनो हामिया आबुनि बागै जों जतन पाल खाइ मिलिलाई बन तिनि सालसानि बिसिं न नक काइसा जों बन तंजानाय जा तांगेरिखा सरकारि बाबुइ त बन रिजाकनाय न हाइबानो सरकारिनि जे फाइना नांमानि नक जेफ्रु फायो आफुरिनाय पियाबा जों ताकलाय जे वातैनि जरा फाइना नाय दङ ओ वातैनि जरानि हते बन याक काग्रेनायनि बागै जों तिनि सालसाबाय न नाइमान आदार गोबांमा तिनि रामशंकर एडिसि विलेज नि आदार खलाइजाक जत सिक्ला र सामुं खाइ तिनि बन सालसाबाय जों नक तांगेरिखा नगै माना तिनि उक्लग नक फुंनि सिमि काम सेंलायमानि ताबुक पाइद्रक जों ताबुक अर खेसिर रेडि खाइजाक खेसिर चालायनाय हामबाय